आसलते मोनसे गोदान इउनियन टेरिटरि बा रायजो सोरजिनो थांगासिनो ओरै जोंनि जे बड'लेण्ड दाबिनाय गोबाव समनिफ्रायनो बे आसलते जानो थाङाखौ जों नुगासिनो आसलते बिदि मा जामारगोन ना माबा गिबिथाराव आङो कंग्रेसनि गाहाय नेहाथारि महरै बयनिसिमबो खुलुमबाय बड'लेण्डनि गासै बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिम एक्सुवेलि बे सोंलुआ गासै बर' फिसाफोरनियावनो बिराद उसुखुथु जाबाय थादों आंनि वाट्सएपआवबो फेसबुकआव आरो मेसेन्जारावहाय गोबां सोंहरदों आदाया सारा बेनि सोमोन्दै क्लारिफिकेसन होयोबा मोजां जागोन होननानै सोरबा बिदिनो टक शो माबा माबिबो लाजानो लुबैदों गमामायैनो नंगौ खारन जोङो दिनैसिमबो बड'लेण्ड नांगौ बड'लेण्ड जानांगौ होननानै सानबाय थानाय मोनसे दावहारु आत्माखौ लानानै जोङो दंबाय थायो दा बिनि गेजेरावहाय सोरबाया जों मोनखानाय जों सोरजिखानाय जों बिनाय रायजोखौ गावसिनि जागोन जोंनियाव दाजाबफानसे होनलाबायोबा बेवहायथ' मोनसे गिख्रंनाय मोनसे रोखोमनि दाउट मोनसे रोखोमनि उसुखुथुआ सोरजिखागोन आं बेखौ बुजिनो हादों किन्तु आंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव बे बड'लेण्ड हालामनि गासै आसामनि बर' बिदा फंबायफोरनिसिम आङो बेखौनो बुंनो सानदों बियो जाथावना नङा आं बेखायनो बुंदों दिनैनि बे कमतापुरनि जे सिमां क'क्राझारखौ सोफानाय चिरांखौ सोफानाय बड'लेण्डनि माखासे डिस्ट्रिक्टफोरखौ सोफानाय दा बेफोरो ओरैबायदिसो नागिरदां नेपलियन बनापार्टआ मोनसे खोथा होनदों इम्पसिबल इज द वर्ड इन द डिक्सनारि अफ फुल्स जे बड'लेण्डनि माखासे अंगखौ कमतापुर रायजोआव सोफानाय अर्थात कचबिहाराव सोफानायाबो बे मोनसे रोखोमनि इम्पसिबल सोदोबसो आरो बे नंखाय खारन अनन्त राय बिथाङा गावनो दिनै बेंगलाव थानो हायैनि बिनि बेंक एकाउन्ट माबा माबिफ्रा साफा सुइस जाजोबनाय बे चिरां ओरै उमुक गिदिंलाबायनानैसो माने गावखौ राजा होननानै डिक्लेयार खालामलाबायनाय सासे माने फेक बेक्तिसो बियो गिबियावनो आङो बे कचबिहारनि गुसुं बाथ्राखौ बुंनि जोंनि बर' फिसाफ्रा मिथिया एक्सुवेलि मानसिखौलाय बिदिनो बर' मोखांबो नुयो अनन्त रायखौ खारन बिसोरो बर' जाथिनिफ्राय बारा गोजान नङा एक नाम्बारावहाय जोंहा बै बांलादेशआवहाय गोदो बर'नि मोनसे रायजो दंमोन जयपुर होननाय आं बेखौ बोरै मिथिगौ होनोबा आं लेखायावबो फरायनो मोन्दों आरो जोंनि गोदोनि लांदां गानावहाय आं जाबाय हा जयपुर राजानि नीलाम बर' राजा होनलायनाय आरो दा बेखौ आंहा बिराद मोजां गोजां बोथोराव नायनायाव गोसोआव दङ जे बांलादेशनि जयपुर होननाय मोनसे जायगाया बर'नि रायजोमोन आरो बे जयपुरनि राजाया नीलाम बर' दाबो धुब्रिना अबेबा बिलासपारानिफ्राय मोनसे बास हगारो नीलाम्बर बास होननाय बे नीलाम्बर नङा नीलाम बर'सोमोन बे नीलाम बर' राजाहा गावनि रायजोआव सासे मन्थ्रि दंमोन बे मन्थ्रिखौ सुसिपात्रा होननानै बुङो बे गरिब दुखियाफोरनिफ्राय टेक्स सुसिनानै जाग्राखाय बेखौ सुसिपात्रा बुङो आरो मा दाना सुसिपात्रा सिमां दङ जाहैदों नीलाम बर' राजाखौ जोख्लायनानै गाव खनसेब्लाबो राजा जानायथारगौ होननाय सानसेखालि बेबायदिनो खायदा खालामबायनो बेहा गोबां हिन्जाव दङ गोबां फिसाफोर दङ सासे फिसानि आखाइखौ थबस्र' दानस'नानै आसिखौ थाल्ला बे राजानि मोनसे गेदेरथार बसाव आसिफोरखौ गोदानानै अमा बेदरजों होफाबाय जाहैबाय दाना बावहायनो सासे आलासिया मोनबाय आयौ हनै दिनै राजा नीलाम बर'नि राजानि बसावहाय माबा मानसिनि आसिसो अर्थात बे मानसिखौ गोदानानै जाहोबाय नामा होननानै बिराद दावराव जाबाय बावहायनो खावनै जाबाय खावसेया सुसिपात्रा मन्थ्रिजों थाबाय आरो खावसेया राजा नीलाम बर'जों थाबाय जुद्ध जाबाय राजाजों बुहा हानो राजाजों जेनबाय दाना राजाजों जेननायखाय सुसिपात्राया मा खालामगोन मा मागोन ओरै थांहां ओरै फैहां मुगल राजानि मदद लाहैबाय मुगल राजानि मदद लानानै बियो नीलाम बर' राजाखौ फेजेननानै सिखोनाजार हाजोआव होखारहरबाय दाना बै नीलाम बर'आ जेब्लानाखि सिखोनाजार हाजोआव दङमोन बेवहाय बै बोरैहाय बेंगलनि बे कचबिहार एरियायावहाय मोनसे गामियाव खाथि खालाखाय बियो सासे गथ'खौ सासे मोनसे न'खरनि सानै फिसालाफोरखौ बियो माने दावहा माब्रैहाय राजा जायो सान्थ्रि जायो बेखौ फोरोंदों आरो मा खारन बेखौ जोंबो मिथिगौ जों लांदां गान नायग्रा नालाय जोंबो गोदो उन्दैयाव गामियावहाय सोरबाया राजा जागोन सोरबाया सेनापति जागोन सोरबाया जखार जागोन सोरबाया सान्थ्रि माबा माबि जानानै जोङो गान गायो आरो मा दा बे रोखोमनि नीलाम बर' राजाया सानै सेंग्राखौ फोरोंदों आरो मा बे सानै सेंग्राया सोर दाना बेखौसो बर'फ्रा मिथिनो नांगौ आरो मा बे सानै सेंग्रायानो जाहैबाय शिशु आरो बिशु बे शिशु आरो बिशुआ सोर बे शिशु आरो बिशुआ जाहैबाय हावरिया मेनलानि फिसाफोर बे हावरिया मेनलाखौ बामोनफ्रा गोदोथ' जारिमिन लिरगे लेखा गोरोङा बामोनल' संस्कृतखौथ' ट्राइबेलफ्रा फरायनो मोनामोन दांनो मोनामोन दा बेखायनो बामोनफ्राल' लेखा गोरों बामोनफ्राल' लिरो दा मा जाहैबाय बिसोरो बै हावरिया मेनलाखौ मा लिरबाय बिसोर हारिदास मण्डल दांना होबाय बर'निफ्राय लोगो लोगो खोथोम सेस नङाबा बिनि नामा हावरिया मेनला
बिमा बिफा गैजायैखौ हावरिया होनो आरो उन्दैयाव गुंग्राय ल'ल' लालाखाय बेखौ मेनला होनदों गामिनि मानसिफ्रा हावरिया मेनला दाना बे हावरिया मेनलाहा सानै बिसि दङमोन गोदोथ' बर'फ्रा सानै साथाम हिनजाव लायोमोन नालाय बे नंखाथारगौ जोंबो मिथिगौ जोंनाबो आबौआ बेबायदिनोमोन एसे जाय हक बिदा फंबाया रावबो सनाखै दाना बे हावरिया मेनलाया सानै बिसि दङ आरो बे सानै बिसिनि मुङा जाहैबाय हाम्फि आरो जाबसि दाना बे बामोनफ्रा जारिमिन लिरगिरिफ्रा बे हाम्फि आरो जाबसिखौ सोलायना होबाय हिरा आरो जिरा दांना होबाय खोथोम बर'निफ्राय जोबजेनखाबाय हावरिया मेनलाखौ हारिदास मण्डल खालामबाय हाम्फि आरो जाबसिखौ हिरा आरो जिरा खालामबाय दाना बे हाम्फि आरो जाबसिमोनहा सांग्रेमामोन जाहैदों सानसेखालि बोरैबा बोरै बे बाथौ बोराइनाव खुलुमसनबायनानै सानै गथ' मोनबाय आरो बे सानै गथ'नि मुङानो जाहैबाय बिस्सु आरो शिशु दाना बै बिस्सु आरो शिशुआ सेंग्रा जालाङाद आरो बे बिस्सु आरो शिशुखौनो नीलाम बर'आ दावहा फोरोंनानै सेंग्रा जालाङाद दावहारु खालामदों आरो मा बे ओनसोलाव ओमफ्राय बिनिफ्राय दाना बामोनफ्रा सानसेखालि दे सेंग्रा नोंथ' बोलोगोरा जाबाय नोंसोर राजा जानोसै ओंखायनो ट्राइबेलनि नामखौ लाला ट्राइबेल नंला नोंसोरो हिन्दु धोरोमाव हाबदो हिन्दु धोरोमाव हाबनाय लोगो लोगो नोंसोरो गुस्लायबाय जेरेखम माबायावहाय ओजोंहाय डिमापुर ओरै माबायाव मा होनोमोनलाय काछारावहाय कृष्ण चन्द्र आरो राजा इरागदावखौ गबिन्द चन्द्र खालामनायावहाय मोसौनि खुगाजों हाबनानै मोसौनि खुगाजों ओंखारहोदों बेबायदिनो 7 दिन हाबलाय ओंखारलाय हिन्दु खालामबाय ओमफ्राय बेनिफ्रायनो बिथांमोना हिन्दु धोरोम आजावनानै गावसोरखौ बर' नङा होनजेननायानोसै बे कचबिहाराव बेनो जाबाय दाना बिस्सु आरो शिशुखौ बामोनफ्रा मा खालामबाय जे नोंसोरो राजा जानायखाय ट्राइबेल नंलिया क्षत्रिय जाबाय बामोननि उनावनो क्षत्रिय ब्राह्मणनि उनावनो क्षत्रिय राजा हादोर रैखा खालामग्रा सेनापति जाबाय क्षत्रिय बेखायनो नोङो बिस्सु आरो शिशु नंला बिश्व सिंह आरो शिष्य सिंह जाबाय दाना जै सिंह मोननाय लोगो लोगो हय मुई बर' मानु नहय हय मुई ट्राइबेल नहय हय मुई दाब्ले दाब्ला माबा साम' जाग्रा एम्फौ जाग्रा आं नंलिया आङो बामोन बंस'नि थै मोनदेरनाय जाबाय बामोननि गाइखेरजों दुगैनानै आङो हिन्दु जानाय लोगो लोगो सानबाय दाना मा खालामबाय बे बिश्व सिंह आरो शिशु सिंह सानैनि मादाव सासेया माने देरगबाय लावगबाय बे जाय बिश्व सिंह दाना बे बिश्व सिंह 18 जन हिन्जाव दङमोन बे 18 जन हिन्जाव 3ल' बर' हिन्जाव बाखिया सोरबा काश्मीरिनि हिन्जावनो सोरबा बेंगलि हिन्जाव गरदेसा सोरबा उरिया हिन्जाव सोरबा बेंगलि हिन्जाव सोरबा मुस्लिम हिन्जाव सोरबा उमुक हिन्जाव 18 जननि बे फिसाफ्रा 3ल' बर' अब्ला बे बहा बर' जानानै थाबावगोन साननाय हनाय बिमाफ्रा गाबागाव सानस्रि गाबागाव राव हारिमु फोरोंबाय जोबनायावहाय बे बर' जोबलांबाय आरो आं बर' नङा मै राज बंस राजार बंस होननाया बेवहायनोसै दा बेखायनो जेखियानो जाया मानो दा एक्चुअलि बे अनन्तराय बिथाङा माखासे बंसिफोरखौ जारिमिन मिथियैफोरखौ लालाबायनानै रायजो जानोसै इउनियन टेरिटरि जानोसै होननाया बे नंखाय बियो जानो हाया बेखौ अमित शाहया बे माबा बेंगलनि चिफ मिनिस्टार ममता बेनार्जीखौ सिगिनोसो सिखायनोसो जे नोंथाङा जोंजों बिजेपिजों एलायन्स जायाबा नै आङो बेंगलखौ बोखावनोसै होनबाय मोनसेखौ जाहैबाय गुरखालायनाव होनसै मोनसेखौ जाहैबाय नर्थ बेंगलाव होनसै बर' आरो आदिबासि ज' जानानै आरो मोनसेखौ कचबिहाराव होनोसै दे बेवहायनो बे खोथाया फैदों आरो खिन्थु बे जाया दिनैसिमबो ममता बेनार्जीया बिजेपिनियाव गंग्लायाखै होनदोंसो मैया दाखालि लास्ट फाइट ममता बेनार्जीया दावहा नांगोन जाहैबाय 26आव आं जेरैखि जाया दावहा आरो बे दावहाया आंनि जोबथा आरो बावहाय बिजेपिखौ फेजेनगोन दा बाथ्राया बावहायसो ओरैसो बेंगलखौ नोङो बोखावनो मामुलि नङा इन्डियायाव बेंगलिफ्रानो सबसे श्रेष्ठ लेखा गोरों अफिसार गिदिर गिदिर मानसि नों आइबियानो होन नों रुआनो होन सिबिआनो होन एनआइएआनो होन एसपि ब्रान्चआनो माबा माबि ब्रान्चआनो गासैबो एजेन्टआव बेंगलिफ्रानो अफिसार आरो गिदिर गिदिर मन्त्रि गिदिर गिदिर बिजनेस थाखा गोनां नों बेंगलखौ सोखावनो हागोन बिजेपिया हाया रायजोफोर गिनांगौ जेबो बाथ्रा गैया आरो सोरखौ सोखाव बायहोबाय थादों खिन्थु बड'लेण्डनि जे सावगारि बे जेरै दं ओरैनो थागोन रायजोफोर गिनांथारा बिसोरो लरेटबो मावनो हाया आरो बे अनन्त बाउदा बिथाङा राजा नङा राजानि बंस'आनो नङा बियो गावखौनो राजा होनलाबायनायसो बेखायनो बेफोरबायदि खोथाखौ लानानै जोंहा गुदुं जालाबायनांगौ बाथ्रा गैया जोंहा मोजां गभर्नमेन्ट नांगौ बिजेपिखौ जोख्रेबनानै एखेबारे बायरा जिरा खालामनानै बिसोरखौ फोजोबनांगौ आरो मोजां फेयार जोङो कंग्रेस गभर्नमेन्ट दानांगौ आरो मा थेंक इउ